Today on the death anniversary of late Upendranath Brahma, we are here representing the state government, and it is a very fortunate day today, as in the name of late bड'फ, a road is being named in Delhi. This is a recognition which, being from a Boro community tribe, getting a name in the status of a national is one of the achievement which we can see under the present government. Dotoma being a village where he had all throughout his life, the aspirations of the people of the Thoma are as much like all the people of Boro. With the present scenario that on today's specific day, like any other day, this being one of the most specific history of the boroughs that will be in the national platform. Thank you so much. मोनसे गोजोनथाव रादाब गिबि खेबनि थाखाय बड'लेण्ड रादाब बिजोङा नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों अनलाइन बैसागु मोसानाय बादायलायनाय हाबाफारि। देग्लायनि आंगो रंजालि बैसागु फोरबोजों लोब्बा लाखिनानै बे अनलाइन बैसागु मोसानाय बादायलायनाय हाबाफारिखौ लानाय जादों। बे बैसागु हानजा मोसानाय बादायलायनायाव बाहागो लागिरि नोंथांमोननि थाखाय माखासे नेमखान्थिफोरखौबो होखानाय जादों। बर' हारिनि बैसागु मोसानायाव बाहायनाय दामजुफोरखौ दामथारनो नांगोन, जेरै खाम, जथा, सेरजा, सिफुं, गंगोना, थरखा, जाबस्रिं। बैसागुजों सोमोन्दो थानाय मेथाइ जाथारनांगोन। बर'नि दोरोङारि गानग्रा जोमग्रा गानथारनांगोन। मोसाखावरिफोरा साब्रैनि बाङाइ जानो मोननाय नङा। बैसोनि सिमा गैया आरो हौवा हिन्जावनि सिमा गैया। मोसानाय भिडिअ'आ 5 मिनिटनिफ्राय 10 मिनिटनि गेजेराव फोजोबनाय जाथारनांगोन। भिडिअ'आ एडिटिं खालामनाय जानो मोननाय नङा। बादायलायनायनि खालारा 23 एप्रिलनिफ्राय 14 मेसिम आरो फिथाइखौ फोसावगोन 15 मेआव। मोनसे शेयाराव 10 नाम्बार, मोनसे कमेन्टआव 5 नाम्बार आरो मोनसे लाइकआव 1 नाम्बार। जायना बांसिन बेनो देरहागोन। होखानाय नेमखान्थिफोरखौ मानिनानै सोलिथारनांगोन। भिडिअ'खौ मोनानि 8 रिंगायाव बड'लेण्ड रादाब लाइभ फेसबुक पेजनि गेजेरजों हगारनाय जागोन। मोसानाय भिडिअ'खौ वाट्सएप नाम्बार 70996574400 आव दैथायहरनांगोन। मोसागिरि, दामगिरि आरो रोजाबगिरिनि मुं आरो जायगानि आबुं थंखौ हरनांगोन। मख'नो गोनांदि सेथि बान्था देरहासार जानो हानाय हानजानो नोगोद 10,010 रां आरो नैथि बान्था देरहासार जानो हानाय हानजानो 5,050 रां होनाय जागोन। गोसो गुदुं नोंथांमोनहा गावबा गावनि हानजा मोसानाय भिडिअ'खौ वाट्सएप नाम्बार 70996574400 बेवहाय दैथायहरनो हागोन।